बाहागो लानो हानाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानाव आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों गिबि मुंख्लं सुजित नार्जारी आरो बर'फोरनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जाय बिथांमोना अबथिरा जिउ बावलांबाय, बिथांमोन बयनोबो गिबियावनो आङो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। बे हाबाफारिनि जागायजेननायाव दैदेनगिरि हिसाबै बिबान रुजुनलांनाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ दैदेनजेननाय जोंनि बर'नि बयनिबो बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आं बे समाव खुलुमनाय बावहरबाय आरो बिथाङा सोरगोआव अराय आलो गोजोनै थानो जायगा मोनो, बिनि थाखाय आङो अबंलावनि खाथियाव आर'ज गाबबाय। गिबियावनो आङो बेसेबां गुदुं बोथोरावबो दिनै बेवहाय बाहागो लाफैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायनि जि जारिमिन आरो मावनांगौ हाबाफारि बेखौ अराय सम गोथां खालामनानै दोननांगौनि थाखाय नोंथांमोना बयबो बाहागो लाफैनायनि थाखाय आं गिबियावनो साबायखर बावबाय। दा मानगोनां रायजोफोर, बुहुमाव गुबुन हारिफ्रा जेरै गावनि सिनायथि थामोनथा राव थुनलाइ हारिमुखौ लानानै थांना थानो लुबैयो, बर' हारियाबो मोनसे गोथां हारि हिसाबै, मोनसे एखुथा हारि हिसाबै आरो गावहा गासैबो दंजोबो हिसाबै जोंबो गुबुन हारिफोर बायदियै मोनसे गेरेमसा गेदेमा आरो गोथां हारि महरै मुलुगाव थांनानै थानो लुबैयो। जोंनि लुबैनाय, जोंनि हास्थायनायाव जेबो गोरोन्थि गैया। जों जि हादोराव रायजो जायो, बे हादोरनि संबिधानाबो जोंनि दाबि दाबा, जोंनि गांनाय उखैनायखौ लेजिटिमेट होननानै, थार नंगुबै होननानै बिथांमोनाबो गनायनानै लायो आरो बेनिखायनो भारतनि संबिजिरनि 2 आरो 3 दफायाव रोखा रोखा लिरनाय दङ, जेब्लायनो भारतआव गोनांथि होननानै सानो अब्लानो भारतआव गोदान रायजो सोरजिनो हायो, खालि बेवहाय पार्लियामेन्टनिल' मोनसे थांखि नांगौ। नाथाय सा सानजा भारतआव बयनिख्रुइ गिबिसिन रायजो जानाय बर' फिसाफोरनि बेलायाव दिनैसिमबो दिनै रायजो बिनायनि जि दाबि बियो मोगथां महर मोनाखिसै। जों जि ओनसोलाव रायजो जादों, जि हादोराव रायजो जादों, बे हादोरनि खुंगिरि बेंगिरिफ्रा जोंखौ अराय सम सोबख'नाय, नासयनाय, थगायनाय मोनसे खान्थिजोंनो दिनैसिमबो खुंलांनो नाजागासिनो थाबाय। जों बायदि एखे हारि, एखे मानसिफ्रानो मुलुगाव बेसेबांबा जौगालांबाय, नाथाय दिनैसिमबो जोङो फोरोंगिरि नांगौ, एलपि स्कुलाव फोरोंगिरि नांगौ, लेखा नांगौ, जोंनि हाया रैखाथि मोननांगौ, जोंनि मानसिफ्रा साख्रि बाख्रि मोननांगौ, माखासे फिसा फिसा जेंनाफोरखौनो लानानै ट्राइबेल सार्टिफिकेटसिम दिनैसिमबो गोबां जुजिनानै थाबाय थानांगौ जाबाय। गुबुन गुबुन गिदिर गिदिर बिथांखिफोरखौथ' बादो, फिसा फिसा सरासनस्रायै रायजो जानायाव जेफोर जेंना नुजायो, बे जेंनाफोरखौबो दिनैसिमबो फोजोबनानै होआखिसै। टिभि सेन्टार, रेडिअ सेन्टार जिफोरखौ जोङो दिनै गोख्रों खालामनायनि खोथा बुंदोंमोन, दिनैसिमबो खालामनानै होआखिसै। जोंनि ओनसोलनि कलेजफोरनि अबस्थाया मोजां नङा, हाई स्कुलनि अबस्थाया मोजां नङा, हायार सेकेन्डारिनि अबस्थाया मोजां नङा, मोजां मोजां फसंथानफोरखौ जोंनियाव गायसना, इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज बिथांमोना फोसावनाल' दोनो, जोंनियाव गायसना। दिनै जोंनि सुबुं धोन दानायाव जोङो बेसेबांबा जुजिनांगौ जानानै दङ। बर'नि रावा 90 स्कुलाव थिसनजाबाय, नाथाय आसामाव दासिमबो बर' रावखौ अफिसियेल राव